बड'लेण्ड रादाबनि फोसावगिरिनिसिम जोंनि गेजेर जनाय बियाब बाथौ महासभानि जानानै जोङो हामलायनाय जासिहरबाय। दिनै 28 जानुवारि मागो दाननि नैथि मंगलबार। बे नैथि मंगलबारखौ लोब्बा लानानै जोंनि बाथौ गोथार सानखौ जों फालिनो आखायाव लादों। दिनै बेयावहाय जोंहा फुंनिफ्राय बाथौ थानसालि फोथारनाय बेखौ जोंनि देउरि गोथारि आफाफोरा जोंनो फोसाबनानै होबाय आरो बावनायनि हाबाफारिखौ बिथांमोना लाहार फाहार लाबाय दं। आरो नैथियाव जोंहा फिरफिला बिरहोनाय हाबाफारि दंमोन। बे फिरफिला बिरहोनाय हाबाफारिखौबो जोङो मावफुंलांबाय रायजो राजानि मददजों। आरो फिरफिला बिरहोखांनायनि उनाव जोंहा गोथैसि बावनाय हाबाफारि दंमोन। बेखौबो जोङो गोथैसि बावनाय हाबाफारिखौ जोंनिनो लेङाइ आफादगिरिखौ जोङो बावहोजेनग्रोबाय। आरोबाव बिनि उनाव जोंहा हाबाफारि बायदियै धोरोमारि गोजोन हान्जा सुरनाय दङमोन। जों बेखौबो गाजा गोमजायै गासै रायजोनि मददजों खुंफुंनाय जाबाय। आरो दा जोङो बेनि उनावहाय गथ'साफोरनि सावगारि बादायलायनाय बाथौ थान्दै बिजाबनि गोथार बाथौ बिजाबनि फ्राय जोङो गासैबो सावगारिफोरखौ लानाय जादों। आरो बे बाथौ थान्दैयाव जि सावगारि बा बर' हारिमुनि जि दामजुफोर दङ बा बाथौ बिन्दो दङ बा फिरफिला दङ बेखौ लानानै जोङो सावगारिखौ गथ'फोरनो बादायनो होदों। आरो बिनि अनगायैबो जोंहा गंफ्रोमबो गामिनिफ्राय सानै सानै बाथौ धोरोमनि सोमोन्दै सोंनाय फिन्नाय हाबाफारि लादों। मोनफ्रोम गामिनिफ्राय सानैयै जोङो बादायारि लाबोदों। आरो बिथांमोनखौ जों दा हाबाफारि बायदियै आनजादखौ लाबाय दङ। आरो बिनि उनाव जोंहा दा दंबावो धोरोमारि आर'ज मोनथिनाखौबो जोङो दा मावनो आखायाव लाबाय। आरो बिनि उनावहाय दंबावो जोंहा जोंनि बे ओनसोलनिनो बे बियाबनि सिङाव थानाय गासै जोंनि दैदेनगिरि धोरोमनियानो जा बा जोंनि ओनसोलाव जेसेबां आफादफोर दङ बे आफादफोरनि दैदेनगिरिफोरखौ जों दिनै हांख्रायदों। मानोना जों बिथांमोनखौ जोङो दिनैनो बे गोथार सानाव मान बावगोन। आरो साफ्रोम जोंनि गेजेराव थानाय फालांगिरिफोर बिथांमोनखौबो जोङो दिनैनो नैबे सानाव मान बावनो सानदों। मानोना बिथांमोन नङाबा जोंनि बे हाबाफारिया मोजाङै मोजां जाफुंलाङा। बिथांमोनखौबो जोङो दिनैनि दिनावहाय बरायनो सानदों। आरोबाव दंबावो जोंनि साफ्रोम माने जोंनिफ्राय जाखांबोनाय गथ' बा लाइमोनफोरखौ जोङो दिनै बे गोथार बाथौ साननि गेजेरजोंनो बे धोरोमखौ जे बोरै सिबिनांगौ आरो धोरोमखौ जे बोरै गोसार होनांगौ बेनि सायाव जोङो दिनै जोंहा बुंथिगिरि लाबोदों। जोंहा जिल्लानिफ्राय दैथायहरजानाय बुंथिगिरि दङ। बे बाथौ गोथार सानखौ मानि थाखाय फालिनाय जायो, मा ओंथि दङ, बेनि सायाव जोंहा बुंथिगिरि बिथाङा बुंफोरगोन। जिल्लानि फोसावदिं नेहाथारि फैदों जोंनि गेजेराव। बिथांनिफ्राय जों माखासे रोङै खोथाफोरखौ जों मिथिना मोनगोन। आरो गासै रायजो राजा बिथांनिफ्राय जोङो मोजां गियानफोरखौ मोजां आसार खान्थिखौ मिथिना मोनगोन होननानै जों आसा खालामदों। आरोबाव बिनि उनाव जोङो दंबावो जोंहा गासै आर'ज मोनथिना जोबखांनायनि उनावहाय माइनाव थिखांनाय हाबाफारि दङ। बे माइनाव थिखांनाय हाबाफारिखौबो जोङो मावफुंनो आखायाव लादों। आरो जोंनि आसायानो बेनो, जोंनि मिजिङानो बेनो, दिनै बे बाथौ गोथार साननि गेजेरजों जोङो जोंनि बे बियाबनि सिङाव थानाय गंफ्रोम गामि गंफ्रोम न'खरखौ जोङो बे बाथौ गोथार सानखौ जोङो दिनै फोरमायनो होननानै जोंहा माने साननाय दङ। आरो जों बेखौनो फोरमायनो थाखाय जों दिनै गासैबो रायजो राजाखौ लेंहरदों। आरो गासै रायजो राजा जोंनि लेंहरनाय बायदियै जोंखौ मदद होफैदों, लैहोर लैहोर फैनानै मदद होफैदों। बेनि थाखाय जोंहा दिनैनि नैबे सानखौ जोङो जोबोद गोजोनथाव आरो रंजानाय मोनदों। आरो आसा खालामदों बिथांमोननि रायजो राजानि अननायजोंनो जोङो इयुनावबो बेबायदि खामानिखौ मावलांबाय थानो हागोन। जोंनि गासै दैदेनगिरिखौ लानानै गासै जोंहा दालाइ आफादफोर दङ। बे दालाइ आफादफोरखौ लानानै जोङो बेबायदिनो मावलांबाय थानो हागोन। आरो जोङो जोंनि इयुनखौ मोजाङै मोजां फोरोंलांनो हागोन। गोजोननाय थाबाय। नोंथांनि जिउआव जायखिजाया खामानियावनो हेंथा नुजाथिदों नामा? गोब्राब नाजासेयावबो जिउआव जाफुंसारनायखौ मोननो हायाखै नामा? जुदि नोंथाङा बेफोर बायदि जेंनाफोरजों मोगा-मोगि जानांदोंब्ला बे खेबनिफ्राय जिंगासिनांगौ गैलिया।
मुलुग दरबाराव तन्त्र मन्त्रनि थाखाय बयनिख्रुइबो मुंदांखासिन थावनियानो जादों मायां। मायांखौ साधु बिद्यानि रायजो होननानैबो मिथिनाय जायो। बे मायांनिफ्रायनो तान्त्रिकनि सोलोंथाइ लानानै फैदों मुंदांखा रबि कबिराजा। बिथांनिफ्राय नोंथाङा नोंथांनि जिउनि गासिबो रोखोमनि जेंना जेंसिफोरखौ सुस्रांनानै लानो हागोन। बिसि फिसायनि गेजेराव जेंना, गोसो थोनाया गारनानै थाङोब्ला लाबोफिननाय, जुलिनि जेंना, साख्रि मोननो हायै, हा-हु, धोन सम्पथिनि जेंना, बायदि बायदि जेंनानिफ्राय उदां जानो एबा सुस्रांनानै लानो थाखाय नोंथाङा दिनैनो दानो जगाजग खालामनो हागोन रबि कबिराजखौ। रबि कबिराजखौ जगाजग खालामनो थाखाय मबाइल नाम्बार 7099193841 एबा 7086047381 आव कल खालामनो हागोन।